जाखो आसोलफोर मानो आंखौ बेबायदि नायदों नोंसोरलाय सल'थि मानसिफोरा मानो आंखौ बेबायदि गल'ल' नायगोमाबाय थादों बिमायाथ' दाबसे जोबना गालांबायानो ना बिसोरनि दिमागावबो माबाफोर ओंखाम ओंख्रि संखुमाबाय दङ नामा जानाय नङा ना आया मा खालामनाय जादों बेलाय मा खालामनाय जादोंसो होनदों नों साला दाउला बयनो बे खाजालायनो नोंनि खाजाखौ दिनै दिहुनजोबनासो गालांगोन आं आया मा होननाय जादोंसो बेलाय नोंखौ आं गारनायाव गैया दिनै अमा राजा मिन्थिबाय ओरैनो आंनि नामाबो दुमफाव नङाथ' मामालाय दुमफाव नै आं जेबो मिन्थिया दिनै आं रोनसोन्द्रे महरसो लागोन आं दिनै मिन्थिबाय आलै होबालाय दङ बिनो होबाव आंनिफ्रायबो फंसे दाम हो थाथुवाद जोंखाबाय थानाय अर आरो घिउ लुना होबावो नो लाबाव नो दुमफाव हामालाय हौवा मानसिखौ बुबाथाय फोरासो खाथिनांगौनो मिन्थिबाय मारिना नों मिन्थिबाय नो लाबाव माथाय दुमफाव हामा आसुमा जेबो मिन्थिया आं दिनै नोंखौ दामखावना गालाङाबो आंबो दुमफाव नङाथ' फां नोंबो मा लाबाय थाखो होफै बेखौ फंसे बे दुमफाव जेबो नङा नों बुनायानो आं बुनाय धन्यबादलै हाफां धन्यबाद होनबाय थाना नों मिन्थिबाय साला अमा राजा नोंखौ अमा राजा नों बिमाजों रायजा होदों बुजादों जोंखौ नोंनि बिमा नङाबा आङो खानायसो साबथिंगौमोन आं मिन्थिबाय आंखौ बुग्रा नो ला दासो मिन्थिदों आङो थाफ्लिखौ दांनाय सल' बुफ्लाबाय थानायानो नोङो मिन्थिदों आं बिदिसो होनबावदों नों नों बिदिसो होनबावदों नाय नोङो एबार आंखौ आया मैदेरानो गासिन जुनाय बायदि मोनबायलै दुमफाव हेगारदो आंखौ हेगार आं नोंखौ साला नों आंखौ एदावनासो लाबावदों नै लाबाव आगलै दुमफाव हेगारदोलै जाबायलै आं जेननाय लाबाय नोंजों जेननाय लाबाय दे दासो मोजांथार नुदोंलै ओरैनो बमब्रमाया हिनजावफोरजों बुजानांगौ खाफाल गोनांसो बाथ्रा बुङाथ' ले लागाव अमा राजा लागाव आइदोलै साला नों फुर्तिसो मोनदों सन्थला आंहा बेयाव मा जादों नों फुर्तिसो मोनदों मैदेर फिसाया बिखौ गाखोना होनाय बायदि मोनदों आरो नों फुर्तिसो मोनदों र' बे बमब्रमायाबो आंनो जाथारि आइडिया हरो ओमफ्राय आंखौ बेबायदि साजा होयो गारा आं नोंसोरखौ रावखौबो गारा आइदै रागा फोजोंना लाग्रा नों आंखौ रागा फोजोंना लाग्रा नोङो नो लाबाव आइदोलै हेगारदोलै दहायलै दुमफाव दहाय मानो बेबायदि नोंलाय दुमफाव जाबायसै दे जाबाय दिनै हाफाङासो नोंखौ बासायना लाखिबाय मिन्थिबाय नङाबा नोंखौ मोखां गन्थं समान खालामगौमोन आं मिन्थिबाय दङ बेबायदि खालामथारो आरोना नोङो आंनि मा दायमोन दे बमब्रमायासो आइडिया हरदों ओमफ्राय नोंसोरखौ लिंहरबाय आरे लोगोफोरखौलाय मानथो नांगौ जुदि लोगोफोरा मोजांनि समाव लोगोफोरखौ नङाबा गाज्रिनि समाव समान बाहागो लाफायाबालाय मानथो लोगोफोरा नोंसोरलाय जादों दाउला साला नोंनि थाखायनो गासिबो जाजोब्बाय गावानो प्लानिंखौ मोजां खालामग्रोखाया जोंहासो दायाव गोलैफाबायना बेनिफ्राय जोंनि अमा बुथारगोनखौलाय सोर खिन्थानाय जोंथ' अमा बुथारगोन होननानै बुङाखैमोन ना रावनोबो ना सन्थलाया सोरनोबा खिन्थादोंमोन नामा आंलाय मानो खिन्थादोंब्रा आं खोन्थायाखैलै थिक थिकानोसो खिन्थाना गारबोदोंमोन आं थिक थिकायाथ' रावबो फैनानै खोन्थाफैयाना आला नोंखौ थिक थिकाजों सोर रायलायनो खोन्थायामोन खोनाबायना ओरैनो बुङाना मानसिफ्रा इन्जुराबो खोमा दं होननानै खोनाबायना दा बिमायाबो खोनाबायथ' बिनिफ्रायनो आंनि थिक थिकायानो जा बिमाजों रायलायबाय जाहैबाय नोंनि मथेबा साननो गोनां बाथ्राथ' आरो बेबो सोर खिन्थानांगौ जाखो नोंसोर बिमानोलाय खिन्थु आं सोमस्रिनोसो खोन्थादोंमोन दहाय फन हरनायाव मा बिसोर फैगोन होननानै बुंदोंमोन आच्छा सोमस्रि खर' गाज्रिसो खोन्थादों नोङो जाबाय आरो दासो मिन्थिदों आङो बिसोर फैना बिमानो खोन्थायाखैथ' र' बिदिब्ला आं सोमस्रिखौ फन खालामना सोंहरनि हेलौ सोमस्रि जिबुदां हाफांनि फन फैदों मा होननांगौ दा बुंबानो जाबाय जोंबो थांगासिनो दङ होननानै हाफां बुं सोमस्रि अमा बुथारगोन होननानै नोङो अमा राजा बिमानो खिन्थादोंमोन नामा नारजिबुदां सोमस्रि अमा बुथारनायखौ बिमानो खिन्थादों नामा होननानै सोंहरदों होनबानो जोंथ' बिसोरखौ सिखाव खावनानैसो बुथारदों होननानै मिन्थियाना जोंनि दाय गैयाना बुंहरबानो जाबाय औ हाफां दानि लामायाव लोगो मोनदों जोङो अमा राजा बिमाखौ बेयावनो जों होनबाय आरो अमा राजा अमा बुथारनायदोंनो माथो होननानै नोंसोरसो खिन्थादों होमबा बेसो बिमाया जोंखौ रायफैदों बुफैबाय जोंखौ थिगसेनो नोंसोरखौ बुदों जोंखौ बुदों बुजाबायथ' आरो नोंसोरलाय सोरमोन नारजिबुदांजों आंजों थांगासिनो दङमोन दालाय बबाव थांदों नोंसोरलाय जों न'आव फैफिनबाय नारजिबुदांजों आंजों होमबालाय दोननोसै आं जाबायना बिसोरो मिथिबायना बिमाजों हाफाङाबो खेबसेसो खोन्थाहरनो हायोना आंनो खोन्थाराखै दा जोंनिसो दाय जालायसिगोन ना दासो जोंबाय दा आं हाफाङा आंखौबो सोमस्रिया हाफां बिसोरनोनो अमा बुथारगोन होननानै अमा राजा बिमानो खोन्थानाया बिसोरलाय बुजाथार नामा बुदा आरो सोमस्रि आरो सोर जानोखाय आच्छा बिसोर सानैलाय माला लोगो लाब्रबलायना फैलायखोलै बेबायदिलाय बा खोथाया एसेबांखिनि आं बारायबाय नामा बिसोरना मा मिथिगौ अमा राजा मालाय गावसोरसो फैनायखौलाय आंनोबो फन खालामाखैना नारजिबुदाङा
गसाय बे अमा मासेनिफ्राय मा खोनाबावनो मा जाबावनो बाखि दंबावोलै टु बि कन्टिनिउसो जाबाय थासिगोन नामाफ्रा सोमस्रि नोंनाबो माथो बिराद गाब दं मोनथिथारामोनलै आङो बा आयौहाय हाबाब मा जाखो दसेनो नोंसोर सानैयालाय जेबो जायाखै माबा जानाय बायदि नुदों नामा नों आंखौ माबा खामनाय मोनामनाय बायदि मोनदों आं आइ सन्तला बारा खोथा बुंना नों मिथिबाय हो जल्दी खालाम बेनिफ्राय नों दानो जाऊंगा क्या करोगे सन्तला साला मालाय दुखुआव साला खुसि मोनग्रा हो माथो जालायखो नोंसोरनालाय दसेनोलाय मा जालायखो आंलाय मा मिथिगौ दाबालाय गेजेरावलाय मानोथो फाखन होबाय थादों नोंलाय हो जा नोङो सन्तला मिथिबाय दे सिरि थानोसै आं हाब दंफाव थांसै चा बे सोमस्रिया नारजि बुदांजोंसो लाइनाव दं नामा हा र' खबर लागोन आं